खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मैया कभिड-19 जों सानै बर'आ थैबावबाय। मुङा निरुपम नार्जारी आरो उमाचरन नार्जारी। अभयापुरी खागारपुर हाजोनि हाग्राबारियाव सानै किडनेप खालामजानाय मानसिखौ मैया बासायनो हादों। बिसोर सानैया बिस्कुटजों बुंफबनाय गंसे ट्राकजों गुवाहाटीनिफ्राय सिलचरसिम थांगासिनो दंमोन। लामायावनो सोरबा सिनाय मोनैफोरा बिसोरखौ किडनेप खालामनानै अभयापुरीनि खागारपुर हाजोनि हाग्राबारियाव खानानै दोनफैदों। मैया सासे मानसिया फुंनि बेरायनो थांनायाव बिसोर सानैखौ खानानै दोनजाबाय थानायखौ नुनानै पुलिस लेंहरनायाव दा बिसोर सानैखौ बासायनो हाबाय। किडनेप खालामजानाय सानैनि मुङा प्रबीर कुमार आरो राजु कुमार मिश्रा। सासेया ट्राक ड्राइभार आरो गुबुन सासेया हेन्डीमेन। जम्मु एन्ड काश्मीर पुलिस आरो आर्मिया पुन्च डिस्ट्रिक्टनिफ्राय मैया सानै बिफा आरो फिसाजोखौ एरेस्ट खालामदों। बिफानि मुङा मुश्ताक आहमेद। बिसोर सानैनिफ्राय गोबां हाथियार मोनदों, जेरै गंथाम चाइनिज पिस्टल्स, 6था मेगजिन्स, गं 70 पिस्टलनि गुलि, 11था ग्रेनेड, आईईडी आरो गोबां हाथियार। बिसोर सानैया इन्डिया पाकिस्तान बर्डारनिफ्राय हाथियारफोरखौ लाबोनानै जम्मु एन्ड काश्मीरनि टेररिस्ट ग्रुपफोरनो होफैयोमोन। सानफ्रोमबो अखा हाबाय थानायनि जाहोनाव नेपालनि सिन्धुपाल्चक डिस्ट्रिक्टआव मैया मोननै आलदा आलदा जायगायाव हा गिसिखानानै एबा लेन्डस्लाइड जानानै गासै 9 जन थैदों आरो 22 जना गोमानानै दङ। खौराङाव मोननाय बायदिब्ला गासै 19 न'फोरानो हा सिङाव फबसिनजादों आरो माखासे न'फोरा गासैबो हा सिङाव फबसिनजायाखैब्लाबो गोबां खहा जादों। गोमानाय 22 जनखौ हा सिङाव दा नागिरगासिनो आरो थैनायनि नाम्बारा सिगांनिफ्राय बारासिनबो जाबावनो हागौ। बे जाथायाव गासै 200निबो बारा नखरफोरानो गोबां खहा जादों। बे सिन्धुपाल्चक डिस्ट्रिक्टआ चाइनानि बर्डाराव 2015आव जानाय बांग्रिंआवबो बे डिस्ट्रिक्टनिफ्रायनो बयनिख्रुइबो बांसिन 9000निबो बारा मानसि थैदोंमोन। CBSEआ क्लास 10 आरो 12नि कम्पार्टमेन्टेल एग्जामनि एडमिट कार्डखौ रिलिज खालामबाय। स्टुडेन्टसफोरा एडमिट कार्डखौ अफिसियेल वेबसाइट sbse.nic.in बेनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन। CBSEआ एग्जामनि डाटा शीटखौ अफिसियेल वेबसाइटआव सिगांनो रिलिज खालामखाबाय। सोरबा स्टुडेन्टआ दासिमबो डाटा शीटखौ मोनाखैब्ला अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन। स्टुडेन्टसफोरा एग्जाम हैनो थाङोब्ला गासैबो मास्क गाननानै थांनांगोन आरो गावगाबागाव सेनिटाइजार लानानै थांनांगोन। साननैसो सिगां मोनसे अडिअ क्लिप भाइराल जादोंमोन। बे अडिअ क्लिपआव सासे मानसिया आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर आरो कनस्टेबलनि साख्रि होगोन होननानै मानसिफोरनिफ्राय 4 लाख रां बिदोंमोन। दा बे फैसा बिग्रा मनज तामुलीखौ पुलिसफ्रा एरेस्ट खालामखांनायनि सानसे उनावनो मैया आरोबाव बे केसआवनो आखाइ गोनां सानै मानसिखौ एरेस्ट खालामबावबाय। बिसोर हमजानाय सानैया बिदा-फंबाय, मुङा अमृत शर्मा आरो अखिल शर्मा। बिसोर साथामखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव आसामनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस भास्कर ज्योति महन्तआ टुइटारनि गेजेरजों आसामनि पुलिसनि साख्रियाव बेफोरबायदि जेबो फैसा लानाय सोलिया आरो गासैबो फरिखाखौनो स्ट्रिक्टयै खुंनाय जायो होननानै फोरमायदों। जापाननि नाओमी ओसाकाया US अपेन 2020 वमेन सिंगल्सआव भिक्ट'रिया आजारेंकाखौ फेजेननानै US अपेन 2020नि टाइटेलखौ देरहानो हाबाय। अरुणाचल प्रदेशआव सासे 30 बोसोरनि हिन्जावसाया फ्रि र'ड साइड लाइब्रेरि एबा लामायावनो लाइब्रेरि खुलिनानै दोनदों। हिन्जावसानि मुङा नागरुरां मीना। बिथाङा बे लामानि लाइब्रेरिखौ लाइमोनफोरखौ जौ दखानाव थांनानै जौ लोंहैनाय, गाज्रि बुस्थु जानाय बेफोरनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय खुलिनानै दोनदों आरो जाहाथे लाइमोनफोरा लाइब्रेरिनिफ्राय फ्रि लेखा फरायनानै सोलोंथाइखौ बांहोनो हायो, बेनि थाखाय लामायाव लाइब्रेरि खुलिनानै दोनदों। लोगोसे बिथां मीनाया गुबुन मानसिफोरखौबो बेबायदि लाइब्रेरि खुलिनानै दोननो खावलायदों, जाहाथे लाइमोनफोरा माखासे मोजां हुदा सोरजिनो हायो। इउपिनि बलियायाव सासे 70 इयार्सनि आइजोखौ रेप खालामनायनि दायाव सासे मानसिखौ एरेस्ट खालामदों। रेप खालामग्रानि बैसोआ 25 इयार्स। बियो आइजोनि न' खाथियाव खामानि मावनो फैनायावनो न' सिङाव जबरदस्ति हाबनानै आइजोखौ बुनानै रेप खालामनानै गालांदों। रेप खालामग्रानि हेंथायै नखरनि मानसिया पुलिसफोरनो कमप्लेन होनायाव दा रेप खालामग्राखौ एरेस्ट खालामबाय। आसामनि हेल्थ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मैया PPE किट गाननानै गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव कर'ना पजिटिभ जानाय पेशेन्ट बा बेमारिफोरखौ नायहैदों। लोगोसे डक्टर्सफोरखौ बेमारिफोरखौ मोजाङैनो जोथोन लानो थाखाय बिथोन होदों।
महाराष्ट्र गभर्नमेन्टनि BMCआ कंगना रानाउतनि बान्द्रानि अफिसखौ इलिगेल कनस्ट्राक्शन दं होननानै बुफायखांनायनि उनाव आरोबाव खार वेस्टनि न'आव इलिगेल कनस्ट्राक्शन दं होननानै BMCआ कंगनानो नटिस हरबावदों। BMCआ कंगनानि न'आव बान्द्रानि अफिसनिख्रुइबो बांसिन इलिगेल कनस्ट्राक्शन दङ होननानै बुंथिदों। कंगना रानावतआबो महाराष्ट्रनि गभर्नर भगत सिंह कोश्यारीखौ लोगो हमहैनानै महाराष्ट्र गभर्नमेन्ट शिव सेनाया गावजों माखासे गाज्रि खामानि मावनाय जेरै बान्द्रानि अफिसखौ गाव गैयै समावनो बुफायनाय आरो माखासे धमकी होनाय बेफोरनि सायाव न्यायनि थाखाय रायज्लायहैदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 48,37,952 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 79,690। हामनाया गासै 37,67,542। आसामाव दासिम 1,41,763 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,13,133। दासिम 28,158 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 469 जन। मैया सानसेयाव कर'नाजों 16 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।